खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होलांनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिपिएफआ इसिङारि गोरोबलायनायनि थाखाय बिपिएफ मावफुं आफादनि फारिलाइखौ दोनथ'नाय जादों। आसामाव गनायथि होनाय जाबाय जथाय अपारेशन स्किम इउनिफाइड पेन्सन स्किम (इउपिएस)। गिबि मन्थ्रिया बुङो दि गौरब गगैनि पाकिस्तानजों सोमोन्दो थानायनि सायाव एसआइटिनि रिपर्टआ खहा गोनां। आसामा रुंसारि जानाय नोगोरारिफोरखौ मान होनानै दैथायहरफिननो थाखाय श्रद्धांजलि स्किम बेखेवदों। अरां नेशनेल पार्क माहारियारि हाग्रामाया दावबायारिफोरनि थाखाय खुलिफिनबाय। आसाम केबिनेटआ सोलोंथाइखौ बांहोनो आरो गामियारि फोनांजाबनायखौ जौगाहोनो थाखाय गोनां राहाफोरखौ गनायथि होदों। 2025 मायथाइनि मेडिसिननि नबेल बान्था मोनगिरि सुबुंफोरनि मुंखौ फोसावनाय जाबाय। धुबुरीयाव दुखुनांथाव जाथाय। बिफानि गोथै सह'खौ सिथ्लायावनो लाखिनायनि जाहोनाव फिसाज्लाया बिमाखौ बुथारदों। सानै आसामनि एनएसएस भलन्टियारफोरखौ हादोरगिरिजों हादोरारि बान्थाजों मान होनाय जादों। बाक्सायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बैसोगोरा बर' आइजोनि जिउ खहा। गिबि खौराङावनो दङ। बिपिएफआ इसिङारि गोरोबलायनायनि थाखाय बिपिएफ मावफुं आफादनि फारिलाइखौ दोनथ'नाय जादों। इसिङारि दावराव-दावसिया बिपिएफ मावफुं आफादनि फारिलाइखौ दोनथ'दों मानोना महिलारिया गोरोबथानि थांखि लादों। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (बिपिएफआ इसिङारि दावराव-दावसिजों मोगा-मोगि जानांदों, जायनि थाखाय गोदान मावफुं आफादनि फोसावनायखौ दोनथ'नाय जादों। दोलोनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया आफादनि थिसनथाइफोरखौ थि खालामनो थाखाय सोद्रोमाफोरनि गेजेराव गोरोबलायनो नाजागासिनो दं। महिलारिखौ बावैसो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसिनि) गाहाय मावफुं सोद्रोमा (सिएम) महरै थिसनदोंमोन। बिथाङा 80 मावफुं सोद्रोमा (इएमस)खौ बिथांजों लोगोसे समायखिरा लाहोनो थांखि लादोंमोन, नाथाय बे फारिलाइखौ थि समाव फोजोबनो हायाखैमोन। आफादाव सोरखौ सोफानांगौ बेखौ लानानै दोलोनि गेजेराव गोसो गोरोबलायैनि थाखाय गोबाव जानायनि जाहोन जादों। दैदेनगिरिया हारिनि थार थान्दैथिजों राजखान्थियारि फोथायथिखौ गोरोबहोनो जुजिगासिनो दं। गुबुन मोनसे जेंनाया बेनो दि माखासे हारिफोरा गौथुम बिधान सभा (एमसिएलए)नि सायख'जानाय सोद्रोमाफोरनि गेजेराव थान्दैथि गैया। बेखौ सुस्रांनो थाखाय महिलारिया बे बाङाइ थान्दैथि गोनां हारिफोरनिफ्राय सा 6 उफ्रा सोद्रोमाफोर थिसननो गोनां जानो हागौ। महिलारि बिथाङा बुङो दि सावरायनाया सोलिगासिनो दं आरो बिपिएफआ थाबैनो जेंनाफोरखौ सुस्रांगोन। सिएम महरै महिलारिनि समायखिरा लानाय हाबाफारिया रबिबाराव जादोंमोन, जेराव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यजों लोगोसे 20,000 निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लादों। गिबि मन्थ्रि शर्मा बिथाङा महिलारिखौ साबायखर बावो आरो बुङो दि हादोरसा सोरखारा बिटिसिखौ उदाङै खामानि मावनो खाबु होनायजों लोगोसे गोदान खुंथायखौ आबुं हेफाजाब होगोन। बिथाङा बुङो दि हा होखारनाय आरो खुंथायनि सोमोन्दै आयदाफोरखौ बिटिसिआ थिरांथा लागोन, हादोरसा सरकारा नङा। नैथि खौराङाव दङ। आसामाव गनायथि होनाय जाबाय जथाय पेन्सन स्किम इउनिफाइड पेन्सन स्किम (इउपिएस)। सोरखारि साख्रिआवलाफोरा दा इउपिएस एबा एनपिएसनि गेजेराव मोनसे सायख'नो हागोन। आसाम केबिनेटआ हादोरसा सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय इउनिफाइड पेन्सन स्किम (इउपिएस)खौ गनायथि होदों। बे थांखि बायदियै साख्रिआवलाफोरा गोजाम पेन्सन स्किम (अपिएसआव) थानो लुबैयो ना गोदान पेन्सन स्किम (एनपिएसआव) थानो लुबैयो बेखौ थि खालामनो थाखाय बोसोरसे सम दं। इउपिएसनि सिङाव सासे मावसाया जाय खमैब्लाबो 25 बोसोर खामानि मावखांबाय, बियो थांनाय 12 दानाव गावनि सानजेर गुदि बेथननि 50% पेन्सन मोनगोन।
जाय साख्रिआवलाफोरा 10 बोसोर खामानि मावखांबाय बिसोरनो पेन्सन महरै दानफायाव खमैबो 1000 रां मोनगोन। जुदि सोरबा पेन्सन मोनग्राया थैयोब्ला बिनि पेन्सननि 50% रांखौ बिनि नखरनो नखरारि पेन्सन महरै होनाय जागोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि बे थिरांथाया अपिएस आरो एनपिएसनि गेजेराव गोलाव सम सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेखौ फोजोबगोन आरो मावफारियाफोरखौ बांसिन सोलाय-सोल' खालामगोन। इउपिएसखौ मिरु सरकारजों 24 आगस्ट 2024 आव जागायनाय जादोंमोन आरो बेयो 1 एप्रिल 2025 निफ्राय गोहोम गोग्लैदों। थामथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया बुङो दि गौरब गगैनि पाकिस्तानजों सोमोन्दो थानायनि सायाव एसआइटिनि रिपर्टआ खहा गोनां। बेनि सुंद' फोरमायथिखौ थाबैनो रायजो-राजाफोरनि थाखाय फोसावनाय जागोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि कंग्रेसनि एमपि गौरब गगै आरो बिथांनि बिसिनि पाकिस्तानजों सोमोन्दो थानायनि सायाव स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम एसआइटिनि रिपर्टआ जोबोद खहा गोनां आरो सरकारा थाबैनो रिपर्टनि मोनसे सुंद' फोरमायथिखौ फोसावनो थांखि लादों। बिथाङा बुङो दि सरकारा आबुं रिपर्टखौ दानो फोसावनाय नङा, नाथाय बेजों लोगोसे थानाय फोरमानलाइफोरजों लोगोसे मोनसे सुंद' फोरमायथि एबा गुबै बाथ्राफोरखौ होगोन, जाहाथे सुबुंफोरा गावबा गावनि थिरांथाखौ दिहुननो हायो। बे सुंद' फोरमायथिखौ फोरमायनो थाखाय जानाय प्रेस कनफारेन्सखौ दोनथ'नाय जादों मानोना रोजाबगिरि जुबिन गार्गनि हरखाबै थैनायनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। शर्मा बिथाङा बुङो दि बे ब्रिफिंआव गुवाहाटीनि हादोरारि खौरां बिजोंफोरखौबो लिंहरनाय जागोन, मानोना गौरब गगैआ लक सभायाव कंग्रेसनि लेङाइ दैदेनगिरि महरै खामानि मावो। गौरब गगैआ बे अजदफोरखौ फ्लप श' होननानै आरो राजखान्थियारि थांखिजों दैदेनजानाय होननानै अजद होनायखौ गोख्रोङै नेवसिदों। बेनि सिगां मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ बुंदों दि आसामखौ पाकिस्तानजों सोमोन्दो थानाय दैदेनगिरिफोरा दैदेननो हाया। बे समावनो राइजर दलनि अखिल गगै बिथाङा सांग्रांथि होदों दि रिपर्टखौ फोसावखांनायनि उनाव गौरब गगैखौ जोबथेसालियाव दोननाय जागोन, नङाब्ला गिबि मन्थ्रिया बिबान एंगारनो गोनां जानो हागौ। गिबि मन्थ्रिया एसआइटि रिपर्टनि माखासे बाहागोखौ थाबैनो फोसावगोन होनना रोखा खालामनायजों लोगोसे फैबाय थानाय सानफोराव बे जेंनाया गोख्रों राजखान्थियारि दान्थे-बिदान्थे सोमजिहोनो हागौ। ब्रैथि खौराङाव दङ आसामआ रुंसारि जानाय नोगोरारिफोरखौ मान होनानै दैथायहरफिननो थाखाय श्रद्धांजलि स्किम बेखेवदों। मैया आसामाव सोरखारा जाय नखरफोरनि आंगो सुबुङा रायजोनि बायजोआव जिउ खोमायो बिसोरनि थाखाय मोनसे गोदान बिथांखि फोसावदों। बे स्किमखौ श्रद्धांजलि बुंनाय जायो आरो बे स्किमाव थैनाय सुबुंखौ मान होनानै आसामाव फैफिन्नायनि खोथा होयो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सोरखारा श्रद्धांजलि स्किम जागायदों। बे बिथांखिनि थांखिया आसामनि बायजोआव थैनाय असमिया सुबुंफोरनि गोथै सह'खौ दैथायहरफिननाय थामहिनबा फैफिन्नायखौ मदद होनाय। बेखौ मैया दिसपुरनि लक सेवा भवनाव मावख'आरि महरै बेखेवनाय जायो। माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिखौ सेवा सेतु पर्टेलाव मोनगोन। गिबि मन्थ्रिया बुङो दि दानिफ्राय आसामनि फिसाज्लाफोर आरो फिसाजोफोर जाय रुंसारि जायो रायजोनि बायजोआव गाव गावनि बिमा हादराव मानगोनां बिदाय मोनगोन। बेनि थांखिया जाबाय बेफोरबायदि गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जानांनाय समाव नखरफोरा उफेरा जेंनाजों मोगा-मोगि जाया। गोदान श्रद्धांजलि स्किमआ दुखुआव गोग्लैनाय नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय सोरखारनि मोनसे अनफावरि हाबाफारि। बाथि खौराङाव दङ अरां नेशनेल पार्क माहारियारि हाग्रामाया दावबायारिफोरनि थाखाय खुलिफिनबाय। आसामनि अरां माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भआ दैज्लां बोथोरनि थाखाय बन्द थानायनि उनाव मैया 6 अक्ट'बरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय फिन खुलिफिनबाय। हाग्रा बिफानआ फोसावो दि दावबायारिफोरा दा पार्कनि सिङाव जिप आरो मैदेर साफारिनि रंजानाय लानो हागोन। ब्रह्मपुत्र दैमानि सा रुगुङाव थानाय अरां हायुङारि पार्कखौ गोबां अरनारि मि-जुनार आरो समायना नुथायनि थाखाय जेब्लाबो मिनि काजिरङा बुंनाय जायो। बे पार्कआव मोनसे रोखोमनि गान्दा, मोसा, मैदेर आरो गोबां दावनि फोलेरफोर मोननाय जायो। फिन बेखेवफिननाया गोदान दावबायारि बोथोरनि जागायनायखौ दिन्थियो, जाय ओनसोलारि दावबायनायखौ बांहोगोन आरो ओनसोलारि रांखान्थिखौ थुलुंगा होगोन होनना मिजिंथिदों।
द'थि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ सोलोंथाइखौ बांहोनो आरो गामियारि फोनांजाबखौ जौगाहोनो थाखाय गोनां राहाफोरखौ गनायथि होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जानाय आसाम केबिनेटआ हादोरसायाव सोलोंथाइ, इनफ्रास्ट्राक्चार आरो मावफारियाफोरनि अनसायनायखौ बांहोनो थाखाय गोबां गोनां थिरांथाफोरखौ गनायथि होदों। केबिनेटआ गामियारि फोनांजाबनायखौ बांहोनो थाखाय 4,816 कौटि रांनि गनायथि होदों, जाय गामिफोराव लामा दाथायखौ बांहोगोन। फरायसाफोरखौ मुलाम्फा होनो थाखाय सोरखारा सोरखारि फरायसालिफोराव मुं थिसननाय गुथि थाखोनि 3,11,614 फरायसाफोरनो साइकेल राननायनि गनायथि होदों। बेनि अनगायैबो प्रज्ञान भारती बिथांखिनि सिङाव सा 1,75,817 सेथि बोसोरनि ग्रेजुवेट फरायसाफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ होफिननो थाखाय 126.97 कौटि रांनि राङारि राननायखौ गनायथि होनाय जादों। केबिनेटआ केजुएल, मास्टार रल आरो टि बेथन मावग्राफोरनि बेथनखौ बांहोनो थाखाय बिथांमोननो साबसिन रांखान्थियारि रैखाथि होनो थाखाय थिरांथा लायो। बेफोर सायख'नायफोरा सोलोंथाइ, गामियारि जौगाथाय आरो मावदांसाफोरनि जौगानायनि फारसे सोरखारनि सोलिबाय थानाय रादायखौ दिन्थियो। स्निथि खौराङाव दङ 2025 मायथाइनि मेडिसिननि नबेल बान्था मोनगिरि सुबुंनि मुंखौ फोसावनाय जाबाय। समबारखालि 2025 मायथाइनि नबेल बान्था मोनगिरिफोरनि मुंखौ फोसावनाय जायो। बे बाराव मेडिकेल साइन्सनि 3 डक्टरफोरखौ मान होनाय जादों। सिएटल, आमेरिकानि मेरी इ. ब्रुंक', सेन फ्रान्सिस्क'नि फ्रेड रेमसडेल आरो जापाननि शिमन साकागुचिनो बे बान्थाखौ होनाय जादों। ब्रुंक'आ इनस्टिट्युट अफ सिस्टेम बाय'लजिजों सोमोन्दो दं, जेराव रेमसडेलआ सन'मा बाय'थेरापिउटिक्सजों सोमोन्दो दं। गुबुन सासे बान्था मोनगिरि साकागुचिआ जापाननि असाका मुलुगसोलोंसालियाव खामानि मावो। बे खारिथिखौ नबेल बान्थानि अफिसियेल हेन्डेलआव फोसावनाय जादों। पस्टआव होनाय खारिथिनि बादिब्ला, मेरी इ. ब्रुंक', फ्रेड रेमसडेल आरो जापाननि शिमन साकागुचिआ इमिउनिटिखौ माबोरै सामलायो बेनि सायाव बिजिरसंदों। बे साथामखौबो पेरिफेरल इमिउन टलरेन्सजों सोमोन्दो गोनां संदाननायनि थाखाय नबेल बान्थाजों मान होनाय जादों। मख'नो गोनांदि देरहासारगिरिफोरा 11 मिलियन स्वीडिश क्र'नार, सनानि मेडेल आरो फोरमान बिलाइ मोनगोन। फैगौ 10 दिसेम्बराव गासै बान्था मोनगिरिफोरनो स्टकह'माव नबेल बान्थाजों मान होनाय जागोन। 7 अक्ट'बरखालि फिजिक्स आयदानि नबेल बान्थाखौ फोसावनाय जागोन। 9 अक्ट'बरखालि थुनलाइयाव, 10 अक्ट'बरखालि गोजोनआव आरो 13 अक्ट'बरखालि रांखान्थि आयदायाव नबेल बान्थाखौ फोसावनाय जागोन। 8थि खौराङाव दङ धुबुरी दुखुनांथाव जाथाय। बिफानि गोथै सह'खौ सिथ्लायावनो लाखिनायनि जाहोनाव फिसाज्लाया बिमाखौ बुथारदों। बिफानि गोथै सह'नि मोखाङावनो सासे सुबुङा बिमाखौ गाग्लोबदों। धुबुरी जिल्लानि तामारहाटनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथायाव सासे सुबुङा गावनि बिफानि गोथै सह'खौ बिसोरनि सिगाङाव थानाय समावनो गोबौ हाथियारजों गावनि बिमाखौ बुथारो। खौरां मोन्नाय बादिब्ला, दायनिगिरिया काचाकाना पागलागन्ज गामिनि बलराम रय मुंनि सुबुङा गावनि बिफा दुलाल रयखौ धुबुरी मेडिकेल कलेजाव खोमाना लादोंमोन। जेब्ला गोथै सह'खौ जोबथा बिदाय होनो थाखाय न'आव लाबोनाय जायो, अब्ला सानजौफु समाव बलराम आरो बिनि बिमा शेफाली रयनि गेजेराव दुंहाव बाथ्रा दान्थेलायनाय जायो। रागा जोंनानै बलरामआ बिफानि गोथै सह'नि मोखाङावनो बिमाखौ गाग्लोबो। नसुंसेनि सुबुंफोरा जोखोम जानाय आइजोखौ रैखा खालामनो हाखु-दाखु खारलाङो आरो धुबुरी मेडिकेल कलेजाव लानानै थाङो, जेराव फाहामथाय होनाय समाव दुखुजों जिउ गोमायो। पागलाहाटनि पुलिसआ बलरामखौ खादों। बे गिख्रंथाव जाथाया ओनसोलनि सुबुं समाजखौ गोथौ दुखु आरो दुखुआव खोख्लैदों। 9थि खौराङाव दङ सानै आसामनि एनएसएस भलन्टियारफोरखौ हादोरगिरिजों हादोरारि बान्थाजों मान होनाय जादों। आसामनि सानै मुंदांखा समाज सिबियारि सुबुंफोरखौ 6 अक्ट'बरखालि राष्ट्रपति भवनाव भारतनि हादोरगिरिया आंनि भारत हादोरारि सिबिथाइ मावथांखि एनएसएस बान्था 2022-23 जों मान बाउदों। बे बान्थाखौ गौहाटी मुलुगसोलोंसालिनि एनएसएस भलन्टियार डली चौधुरी आरो नगाव फरायसालिमा गावखुंथायनि एनएसएस प्रग्राम अफिसार ड भुबन चन्द्र चुटियानो समाज जौगाखांनाय आरो समाजारि हाबायाव मख'जाथावै बिहोमा होनायनि थाखाय होनाय जायो।
गुवाहाटी मुलुगसोलोंसालि NSS सेलनि फरायसा अनसाय सामलायगिरि आरो मावथांखि कअर्डिनेटर डक्टर रन्जन कुमार काकतिनि दैदेननायाव बिथांमोननि नाजानाया गासै आसामावनो NSS हाबाफारिफोरखौ बांहोदों। GUनि भाइस चेन्सेलर प्रफेसार नानी गपाल महन्त, रेजिस्ट्रार प्रफेसार उत्पल शर्मा आरो डक्टर काकति बिथांमोनहा सानैखौबो बाख्नायनायजों लोगोसे बुङो दि बिथांमोननि जाफुंसारनाया आसाम आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि मोन्नैनिबो थाखाय जोबोद गोग्गाथाव फुंखा। जिथि खौराङाव दङ बाक्सायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बैसोगोरा आइजोनि जिउ खहा। बाक्सा जिल्ला बागानपारा आउटपस्ट पुलिस थाना आरो बाथाबारि हाग्रा मावख'खोन्दोनि सिङाव थानाय गेरुवा सनापुर गामिनि अनजलि बर' मुंनि सासे आइजोखौ मैया फुंनि 4 रिंगासोआव हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा गावनि न'नि लांगोनायावनो हरखाब गाग्लोबनानै खास्रि बिस्रियै जिउ फोजोबना गालाङो। मैदेरा आइजोनि जिउ फोजोबनायजों लोगोसे सनापुर गामिनि सुबुंफोरनि न'-बां सिफायनायजों लोगोसे माइ बाख्रिफोरखौबो गोबां खहा खालामलांनायनि खौरां मोन्नाय जादों। रायजो-राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे ओनसोलफोराव थांनाय गोबाव समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरा फैनानै सुबुंफोरनि गोबां आबाद न'-बां सिफायनानै खहा खालामगासिनो दं। नाथाय हाग्रा बिफाना होबथानायनि जेबो राहा लायैनि अजद सिखांदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।